हेसके कायसा प्रेस मिट माख्लायखा हठाৎ क्लाइस मियाफ्रो 12 तारिख एप्रिल पानबुआ एडिसि विलेजआव चिनी कमलपुर साब डिभिजन आन्दाराव बिराद गथनानि थांखा अ गथनानि बेपारंखाय हठाৎ क्लायै बीजेपी नि कयेकजन दुष्कृतिकारी चिनी नमिनेटेड सन्जीव देवर्मा विलेज चेयरमैन बन ऑफिस फायै बन आक्रम खालायखा अब बेलाय हरा मा संसा जों तो साइमानो चिनी तिब्रा मथा फाइमिनि परेगो जों जतो एडिसि विलेजआव चिनी एडिसि सरकार तरफ থেকে जों बरनो नमिनेटेड चेयरमैन जों चंगबरी एडिसि सरकार हইতে जों तो साइमानो चिनी एडिसि विलेज कमिटी प्राय 2 বছরनि उपरই थांखा ताक फन इलेक्शन याखो जों बार कयखा राज्य सरकार न इवेन जों हाई कोर्ट केस बिरिखा बर ताक फन प्राय 2.5 বছর कासकासी एडिसि विलेज कमिटी इलेक्शन खायजा गया अब बेलाय वनामा सिंसा बेलाय लाचिमा सिंसा जों नुखा तिब्रा राज्यगो जतो इलेक्शन नगै थांखा निनि म्युनिसिपालिटी काउन्सिल नगर पंचायत जतो इलेक्शन एसेम्बली नगै थांखा किन्तु तांगै बरक 2.5 বছরमै चिन एडिसि विलेज बर निर्वाचन खाया तेब्रा मथानि लिडार गै आं कयनाय चिनि शासन तनायराव चिनि बीजेपी सरकार नरबो वानसौदी जों अरा पीस ट्रैंक्विलिटी मेंटेन मा खायनाय आं खानागावो कमलपुर 45 नং कमलपुर निनि कन्स्टिट्युएंसी आन्दार क्लायो आं कयनाय जत्तनो स्पेशल चिन तिब्रा साराव न चिनि एडिसि विलेज तनायराव न जे पॉइंट इलेक्शन एसाक पॉइंट अब जों चिनि नमिनेटेड चिनि दंगो चेयरमैन आमनि माध्यमै मातुलायनाय इलेक्शन मनि परेव जे कप्लायनाय आबरक सामुंटांनाय आबों जों बार दाबि खालायो जों कुरबो केस देखा तारातारि जदि चिनि एडिसि विलेज कमिटी इलेक्शन खालामनो हांख्लाय आं खागाव सबकिछि प्रब्लेम दंमोन आबो सल्व मोनाय माने बाहा बतै कय मास थंनि दिग दिगो सार बिसि इलेक्शन उंदाक नाय बतै आबो तो ताबो जों साइमिया जों तो कोर्ट केस खाय दं कोर्ट साख्लाय का दायि खाय दिने किन्तु तामे बरो दिले खाय दं तां लेर खाय दं आबोनो प्रमाण आं साना मसुगो सत्यको साना मसुगो जों उन्नति नाय खांख्लाय डेभलपमेन्ट नाय खांखे सबका साथ सबका विकास खाय खांखे तांगै 2.5 বছরमै 2 বছরमै चिनि एडिसि विलेज कमिटी एडिसि विलेज नि इलेक्शन खायदे गया तार माने अपन लक्ष्य उद्देश्य खाय चिनि एडिसि विलेज न तिब्रा सारन बंचित खायनानि तिब्रा सारन बर जाते विभिन्न कारण अभियोग थुनै बर अभाय दंनानि आबो जों सिगा जों तिब्रा बरनि व्यवहार आचरण सरकारनि जे बीजेपी सरकारनि जों नुखा बर चिनि डेभलपमेन्ट नांगिया चिनि तिब्रा सार उन्नति नाया अबनो एकमात्र प्रमाण क्लियारिं थांखायसै बेलायखौ हामबाय जतो खुलुमखा संसा जों सिगोथिनि एडिसि तिब्रा साराव 587 टा एडिसि विलेज दं चिनि अ 587 टा एडिसि विलेजआव ताकफाने इलेक्शन नंगिया आमनि बागै सारा तिब्रा राज्यआव बेलायखौनो प्रब्लेम गै दङ अब स्वाभाविक अंनाय चिनि सन्जीव देवर्मा नमिनेटेड एडिसि चेयरमैन विलेज चेयरमैन ऑफिस खाई दंग बनो हठाৎ क्लेमियाफ्रो दुष्कृतिकारी आक्रमण खानखा बोरिमा बरफ फाटिखा आइक्लाय चिनि जों खबर माखा प्राय 8 जन हाय चिनि तिब्रा मथानि सापुतार इंक्लूडिंग चेयरमैन सन्जीव देवर्मा बरक बुजाखा सीरियस बाबे जों बनो फाइल बेकेस खायखा आं आरो बुं सानमसुगो सन्जीव देवर्मा विलेज कमिटी चेयरमैन पानबुआ रवि कुमार देवर्मा तेखा सन्जीव देवर्मा जितेन देवर्मा पुसराय देवर्मा सुमेन देवर्मा सत्यबाला देवर्मा तपन देवर्मा ओय 8 जन बरक कामफ्ले बुखा आबेलाय हरामा सिंसा अच्छा सर जे बुनाय रक साबो बुखा बा आपने सं साबन टारगेट लाइक अब जे बुनाय रक दुष्कृत साबो हाय जों बुं माखा अब जतन बीजेपी कर्मी रक बि साबो तारो
बर' हरात खाय भाई आक्रमक खायखा आंते बिखानाखा अफिस फाय बर' आक्रमक फाय खायफैखा आबर बर'नि दुस Oke, sir, tabuk kamu step tong apne song torot abo tris जों सरकारनो सानाय जाते अब आइन शृंखला रखांनांगौ तेबो आं खानाखा बरक आरो अफिसनि जत दिनै चेयार टेबिल बरक सिबाय दिखा आ बरक दक जफायनि दक आ अफिसनि सम्पत्ति नष्ट दंखा आबर आं खानाखा जाते अमहाय बिशृंखला भबिष्यत तांथु